माथो रिपर्टसो खोनालाबाय थाखोब्रा बोसोर गोदानावलाय। मा जादोंब्रा सोरखौ रिपर्ट खोनालायखो? ए खोनाबावाखै नोङो दाबो? रुफाथिया गैलानो जाम्बा दोनखारलांबाय जालाखौ माहाजोनजों। ए बिदिसो जादों घटनाया। ए जाबाय बियो जोंना आसोला मिथिबा थैफ्रामलायसिगोन बियो। आं फोथायखायाखैमोनलै मानसिफोरखौनो। हनै माबा दाखालि आं क'क्राझाराव थांब्ला सानैजों मोखांजों मोखां स्रेंनो जिरायना जालायनाय नुबोदों आङो। थोद सालाफोर मा रायलायखोमादों आंखौसो रायखोमादों नामा? नै आसोला होबोबायबो मालाबानो। नोंनोलाय मानो नांगौरा? जोंलाय नोंखौलाय मानो रायखोमालाबायनांगौ जाखोब्रा फाग्लानो। ओइ देब्रा खोन्थादो थाजा ना गरम बुस्थुआ आरिया माबाया। नोंनोलाय मानो नांगौब्रा जोंनि पार्सनेल सिग्रेट खोथाखौलाय? दा खोनाब्लानो सोरगोआव दं ना पातालाव दं हमदांनोनो हानाय नङा नों। ओइ खोन्थामाराना पार्टनारा बिदि जायो? माबायदि सिग्रेट खोथाखौनो बुंनो हालायै बिदि जायो लोगोआ? ओइ थेबगां सालानो आंजों पकेटाव गरम लालु लोगो जायोना? फेग्रब ग्रबनो साइसबो गैया बायसबो गैया। आं दानो हिनजाव जामोनसै दानो हासुनो खिनोखौनो लाथाबलायगौमोन बियो मोसौ सारोना। नों बायदिया न'आवनो हिनजाव ल'बि। ए आसोला जावबायलै नोंखौ? माथो रोनावलाबायबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय। नै नों खोनासंनो गोसोना? मोजां गोसो होना खोनासं मिथिबाय? खिन्थु गाबलाबायनो मोननाय नङा दै। नोंना रुफाथिया जालाखौ माहाजोनजोंसो दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा। मा होनदों? नंगौना नङा जाखोरा खोथायालाय? नोंगौलै आसोल दिनै मोनानि सोरांसि दोनखारलांदोंनो। नुबाय खोन्थाब्लाबो बिदिनो बियो। अभद्र अन्न बिसास बोरमा सारोना। आयै रुफाथि सना नों आंखौ मानो बिदि गानानै थांखो? रुफाथि सना सिमां नुलायखाबायमोन आंहा नोंजों हाबा जानो। रुफाथि सना रुफाथि सना नोंखौ मोननाय मोनब्ला खांख्राइ खुसिंग्रा जावै जावै जाहोगौमोन आङो। नुबाय आसोल बेखौ खांख्राइ खुसिंग्रा जावनानै जाहोबावगौमोननो। बे फाग्ला बिदिनो जायो। औलै फाग्लासो जागोन बिजोंबो। साजोन तुमने क्यों धोखा दिया। होबायलै आसोला मेथाइसो खनबावबाय। मैंने सोचा था प्यार में जिएंगे मरेंगे। ए जालालै बेजों। थोद फाग्ली तूने क्यों धोखा दिया। रुपालि सना थोद जाबायलै बारा सर' जायो। ओइ